मा जाखो हाबिला नों मानोथो गाबबाय थादोंनो? गाबाखै आं। ओरै फैलाय खाथियाव फैलाय। मा? नंखायबो बुंलायो नोङो। नंखाय बुंनायानो जाथाराखै नोंना मेगनानो सैथोखौ बुंगासिनो। गाबदों होननानै सिनायखायो। आं मा बुंनो गुथाल। आं मानोबा गोसोखौनो बुरखायनो हायाखै। नोंखौ गोजान थांगोनखाय ओरैबायदि मोनदों नों आंखौ बेसेबा गोजानाव अराय समनि थाखाय गारना थांसिगोन बेफोरबायदि मोनबाय थादों आं रंजानो गोसोबाबो रंजानो हायाखै। खर' मेलेमाव बे बाथ्रायाल' फैगासिनो नों आंखौ गारना थांसिगोन होननानै। अरे बाबा नोंबो दि आरो सना बेखौनो सानबाय थायो। बे आरो साननो गोनां मोनसे खोथा आरो समफोरा माला थाङो नों गावखौनो गमखौनो मोननाय नङा। जों गमखौनो मोना। जों दाखालिनिफ्रायनो नेबाय थादोंमोन ना कर्ट मेरेजआ माला जागोन होननानै। दिनै थांबाय। थिग बेबायदिनो आंबो ओंखारलांबा नै गाबोन समफोरनो फैनाय बायदि मोनगोन नोङो। माब्ला समफोरा थांगोन गमखौनो मोननाय नङा। नाथाय नों जुदि सानबाय थायाना बे गुबुन खामानियाव बिजि थागोन, बिन्दास थागोन, फ्रि थागोन, समखौ नोङो गमखौनो मोननाय नङा। नों टेनसनबो मोननाय नङा। नों बेबायदि थाबाय थाबोला आंबो दुखु मोनोना। आंबो गोसोआ थांनो गोसो गैया जायो। गुबुन खामानि होनबा थाङाबा जाया नोङो? थै सना थाबनो फैफिनगोन ना आङो। मोजांसो गोजानाव थाबोला अनलायनाया बांसिन जायो। आरो आं बेखौनो लुबैखायोना मावनो, माबायदि गारनो। आरो बेफोर साख्रिखौ खेबसे गारखांनायनि उनाव गारनो हायाना। नों मानो एसेबां टेनसन लादों सना? आगोल नों बेबायदि नङामोन माथो, साहसथारमोन। दा मानो एसेबां गोसोआ नोंना बेबायदि जाखो? मानो एसेबां गिबाय थाग्रा जाखो नोङो? मोनथिया गुथाल आं मानो बेबायदि जालांखो। दे बेबायदि जाखायो, बयबो एसे एला जाखायो। गिबि नालाय देनां एडजास्ट जालांगोन। दा आं गिबि थांनो नागिरदों नालाय नों बेखायनो दुखु मोनगासिनो माबोरै थागोन होननानै। नाथाय बेबायदिनो समफोरा बारलांबा नों गावबो हरखाबनो हमनो हानाय नङा। बेबायदिनो नोंबो एडजास्ट जालांगोन। दे दानियाबा बुं नों बेबायदि गाबबाय थाला होननानै। आरो नों बेबायदि गाबबाय थाबोला आंल' नङाना, न'नि मानसिफोराबो दुखु मोनो। आइमोना आबैमोना सानोना नों खिजानि आंजों हाबा जानानै आंजों जुलि लाना सान्थि जायाखै खोमा, नों सुखु मोनाखै खोमा बेबायदि सानगोन ना। बुं नों बेबायदि गाबबाय थाला होननानै। औ जागोन दे। ओइ गथ'फोर दे सिखारदो हनै बे 5ता जालायलांबाय, साना ओंखारलायलांबाय। दा लासैनो समफोरा थांबा नै मानसिफोरा सफैलायसिगोनसो, हाखु दाखु जागोन। मा दिहुननांगौ मा मानांगौ दे बेफोरखौ दिहुनना लाबखादो। सुनाय सुला सुसि मा खालामनांगौ दे सिखारदो हनै। नोंसा आइया हारसिं हाख'ला। आबै लैथो दे सिखारदो दे, नै नोमबाजैया हनै हारसिंसो सुगासिनो। दे सिखारदो। गथ'फ्रा खामानिथ' मावो, थिनबाय थानांगौ। बे हराव बे मबाइल नायबाय थायो थानानै फुङाव थाब सोराङा बिसोरो। बिसोरनि थाखाय थाब सोराङानो, साना ओंखारबाबो सोराङा बिसोरनि थाखाय। गाख्रावनानै गारामा सालायलांबाय आंहा। साहाफोरखौनो लोंहैनोसै गिलाससे। आरो आबौ गुथाल हनै नोंहा नारखोआ फुरि सावग्रा मानसिया थाब फैयाबासो र' बिबो 9ता 10तायावसो सिखारोनो। थां माबारै लिंना लायखा दानो। जोंहानावनो ओंखाम जानो हागोन। फुङावनो बेफोरखौ संखायाबा दाहाय मानसि फैनो गोनाङाव जानायानो नङा। दे सिखारदो। आयु मा एसे मोजां सिमां नुफुदोंमोन आं। बे आबै सासेजोंबो हाला आङो। सानफ्रोमबो सोरांनायावनो गाख्रबो। बेसे मोजां सिमां नुदोंमोन आंहा। एथ' हेन्डसाम सेंग्रा नुदोंमोन आं। आयु रायज्लायथारसिगौमोन आं सेंग्राजों सिमाङाव। रायज्लायहां माथोहां जानायावनो गाबाया सल'। आयु सिमांनि सेंग्राया एसे हेन्डसाममोन। रागासो जोंनो ओंखारोहाय। माबा सिमांफोरावसो एथ' हेन्डसाम सेंग्राफोरखौ नुसियो। बेनिफ्राय मोगथाङाव हेन्डसाम सेंग्राफ्रा नायानो। एथ' मोजां सिमां नुदोंमोन आङो। सेंग्राखौ माथो होथारसिगौमोन। खालि बेबायदिल' आरो सिमांफोरा। मोजां माबा मोनसे खालामनो नागिरबा सोरबा फोजागोन माबागोन। आयु रायज्लायथारसिगौमोन। बे सेंग्राखौ मोगथाङाव नुब्ला सिनायथारगोनहाय आङो। आयु इसेबां हेन्डसाम सेंग्रा मोनबा मोजां मोनगौमोन आं। दे सिखारदोंना सिखाराखैहाय नोंसोरो? गाखौबो दानांगौ। र' सिखारबाय। सानफ्रोमबो नोङो सिमां मोजां नुब्लासो फोजाबाय थायो। र' थांगासिनो। सिमाङासो आधा थुरा जाना थाबाय। दाबा बेबायदि हेन्डसाम सेंग्राखौ माला नुबावो आं सिमांफोराव।
प्लेनिंखौथ' खालायबाय दा बे हाला पाप्पिखौ हमनो थाखाय नाथाय दा बेखौ नागिरनानै अबाव मोनो आङो अबावबा थायो दा बेखौ नागिरना मोननायासो गिदिर खोथा जाबाय हालाया अबाव थायो बेखौथ' मिन्थिया आरो बिनि नाम्बारबोथ' मिन्थिया अबावबा थायो दा आंथ' फैनाङा होननानै बुंदोंमोन दा बियो सर' थिखांनानै लामाथिं फैब्लासो जोंहानिथिं फैब्लासो नङाबाथ' दा बेखौ लोगो मोननाय नङा आङो अबाव थायोबा बे पाप्पिस्थाव मानसिया दा आरो बेखौ नागिरनोबाबो अबाव नागिरहैनो आं अबावबा थायो एसेबां गिदिर जायगायाव क'क्राझार एरियायावनो थानांगौ बियो नाथाय अबे एरियायाव थायोबा दा र' पद्माखौ गेटखौ खेवना दोननो थिनगोन र' आं जानो हागौ बे साननैसोनि गेजेरावनो बियो खिजाने नायनो बेरायनो फैयोआनो जोंफोरनिथिं आरो बिखौ फैब्लाथाय पद्माखौ हाबनो हो होननानै बुंनांगोन आरो गेजेर गेजेर लामायाव थांना नायनो होनांगोन आं पद्माखौ फैनायाथ' बियो फैखागोन बियो सानथाम सानब्रै साननै सानथाम बेफोरनि गेजेरावनो बियो फैखागोन जोंफोरनि न'नि लामा साइडथिं बियो थांखागोन बिनि आखलखौ मिन्थिखागौ आं पद्माखौ बिदिनो खालायनो होनि र' औ मादै मा ओरै फैलाय पद्मा मोनसे खोथा दङ मा जोंहानि जे लामानि गेटआ बन्द' खालायनानै दोनोमोन बेखौ खेवना दोनग्रा खालायदो दे खेवनानै दोननांगौ बे बोराया हाबफैब्लालाय बे हाला बोराया फाग्लाया नोंलाय माथो खेवना दोननाङा होनना बुंदोंमोन बे बोराया हाबगोन होननानै बे बोरायखौनोथ' नांगौ जादों पुलिसा नागिरगासिनो पुलिसा नागिरदों औ बे बोरायखौ नागिरनानै मोनाखै जोंहानाव फैब्लाथाय पुलिसाबो हमगोन होननानै बुंदों माने पुलिसा एसे खामानि दङ बे बोरायजों होननानै बुंदों आरो बेनिखायनो पुलिसा आंखौ बुंदों नोंसानाव जुदि आगे फिसे आगोलो उन सिगां फैयोमोन गेटखौ खेंनानै दोन होननानै बेनिफ्राय बेनोथ' बिसोरथ' बेथ' बोरायाथ' फाग्लाना आंखौ मायबा खालायब्लालाय फाग्ला माने आगोलसो फाग्लामोन फाग्लाथारबो नङा बियो सिखाव टाइपनिसो बियो ढंगिबो खालायबाय थायो थं खालायो भावथिना खालायो जायखिजाया लामानि गेटखौ खेंनानै दोन माबा न'नि दरजाखौथ' बन्द' खालामना दोनखायोना नों सिङावसो थायो आरो बोराया फैब्लाथाय माबा नों बुंबानो जाबाय आदा बारहुंखाया नोंखौ थानो होदों दसे बिदि होनना बुंबानो जाबाय आदा बारहुंखाया औ जायखिजाया बेबायदि बुंबानो जाबाय बोराया नुब्लानो बोरायखौ नुब्लानो जोंहानाव फैगोन ना बोराया अब्लानो नों बुंबानो जाबाय आदा बारहुंखाया नोंखौ नेनो होदों बेबायदि होनना बुंबानो जाबाय बारहुंखा थाबाथ' बारहुंखाया रायज्लायगोनानो नङाबाथाय बारहुंखाया गैयाब्ला नों बोरायखौ बुंबानो जाबाय आदा बारहुंखाया नोंजों रायज्लायनो नोंखौ बेयावनो जना थानो होदों होननानै बे ग्रिल मोखाङाव गेटाव जना थानो हो औ जागोन दे बारहुंखानि मुं लायाबा जानाय नङा बारहुंखानि मुं लाब्लासो बियो मायबा नङा मायबा मोनसे सानगोन आयै बे सारायाव मा दं बेखौबो सुना लाबोखानोसै नामा औ मैयानिनो एसे भाजा दंमोन गाज्रिसो जाबाय नामा जाला दे बेखौ सारायखौ होनबा सुनानै लाबोखादो गासिफोरखौबो सुखाना स्रां खालायखानानै हामसिगोन दा औ होनबा आं सुना लाबोनोसै ओमफ्राय नै नानि माबा खालाय माबाया बै सोमना दोननाया मटरा बेनिफ्राय मस्ला मस्लि बेफोरखौ रेडि खालायखाथां नोङो औ मटरफोरखौ ना औ सुना दोननि र' आङो बेनिफ्राय दुगैखांनानै मस्लाफोरखौ देनोसै जागोन दे नों दुगैखांनानै मस्लाफोरखौ दे आं एसे उसुन्दाफोरखौ लिरिनि बेनिफ्राय बाथौखौ लिरिनि आङो बे उसुन्दायाबो बादामालि खाबाय थायो जागोन दे आं खालायगोन बे सिखिरिखौ बा लैथोखौ बिसोर फुंनि ओंखामखौ संथ'सै नोङो इसिङाव जेबो खालायथ'नाङा खालि बेफोरखौ बाहेरा खामानिफोरखौ माव नोङो बे मटरखौसो साफायै मोजाङै सु मस्ला मस्लि दे मा मा नांगौ बेफोरखौ आरामसे जगार खालायनानै बै जेराव माबा मोना जेराव बिसोर संगोन ना बेयाव जायगायाव आरामसे दोनहैखादो औ जागोन दे आयै बेनिफ्राय पुरिखौ सोर नागोन ना नारखान नागोनबा पुरिनि खामानिया नारखान खालायजोबगोन खालि नोंसोर जगारखौल' होबानो जाबाय बिसो खालायगोन पाप्पि गेसाबो दिनैसो जोबनो मोनबाय जोब्बायथ' जोब्बाय गेसाबो बेसेबा दाम गोसा 1200 मानि बे सुवाखावा बना लैखोनसारा बनाबो रानाखै खोमा अरानो नांनो नागिरा दैखौसो ब्लाव थौनो लुनासो होजोबगोन आं दानो साला थोबसे आराम गैया ओइ बिमा मा संनाय खावनायावसो नांगासिनो नोंहालाय आं सङाबा नों संगोन नामा नों एफा खर'नि बाथ्रा बुंनो फैदों संनाय खावनायाव नाङा माथो खालामनांगौ राना थानांगौ नों संगोन नङालाय बिमा दिनै बिस्रा जानो लिंदों माथो बावगारबाय आरो भागिनलोङा दिनै जाहोनाय माथो लिंनायालाय माथो जाखौ थांनो सम जाबाय थाङा आङो थांसाबबाया नोंहानो थांबानो जाबाय आरो गथ'फोरा मा ओंखाम जायालासिनो थांगोन नामा बिसिनि फुरि सबजिखौनो जानो ओंखाम जागोन नामा ओंखाम जानाङा खोब मायबा गोबसेन मायबा जाहोगोनसो नाजों बेदरजों अमाजों बोरमाजों जाहोगोन बायदि फुरि गांनैखौनो बेखौनो साननानै आं मा गथ'फोरखौ रानहोना दोनगोन नामा संनाङा नामा गथ'फोरनो ओंखाम
ओइ थांगोन ना थाङा बेखौ बुं थाङां मोनजारो बेबायदिनो आंखौ माबा लिंफैदोंमोन से मा लिंफैयाखै जालायखौ नोंखौलाय दाखालिबाव लिंनो फैनायालाय गुथाल बिमाया बेखौ लिंनाय बुङो नामा इसोर होमबालाय माथो नोंखौ गय फाथै जरा आर'नाइ फालि लानानै नोंखौ लिंफैनांगौ नामा बावहैनानै थांसाबाय आं जाय न'खराव आंनि सनमान गैया आंखौ लिंफैनाया बे बुरिदो माबाजों सिख्रिजों लिंफैनायखौ आं मोनथियाखै नामा मानसिफ्रा खोन्थायाखै बायदि मोनदों बयखौबो लिंखाजोबदों बे खालि बेनिफ्राय आंखौल'सो लिङा होनना लिङाखैमोन बेनिफ्राय आरो माबोरैबा मोननानै लाजिथावथाव मोननाय खोमा लिङाबा मा जागोन होननानै बेनिखायनो नेक्स्ट खालि आरो बिमाया लिंफैदों आंखौ मोनथिया सानदों थाङा आङो थांसाबाय बेफोरखौनोलाय नांथाबबाय थानांगौ ना माइलै था होमबालाय थाङाबालाय फुरि गांनिखौनो मोनजायाखै बायदि मोनदों आंखौ जाखाबाय थायो आंहा बेफोरखौ थाङा आङो जानायनिल' खोथा फैयालै फुरिखौथ' जायो सोरथो जाया मानसिया जाबायानो थायो थेवबो नों बिमानै आं बिमाय थाङाबा माबोरैबा मोनोना ओइ गाखोबाय थाना सम गैया नोंजों रायज्लायबाय थानो सोरबा थांनो गोसो जादों थां लिंना आंखौ गथ'फोरालाय होमबा गथ'फोरखौ लांफानोसै आङो मोनथिया आं जि खालामबाय था मेलेमानो गैमारालै बे हिनजाव खासेना ओइ गुथाल नोंनि हाबायाव फुरि सावगोन होनना सानथाराखैमोन आं नंगौ आं सानदोंमोन आंसो हाबा खालामग्रोगोन नामा दै साला नोंसो खालायग्रोबाय हिनजावखौनो मोनासै आं नोंनावबो सावगोनब्रा फुरि सावाबाबो बेदर एवहैगोन जेरैबायदि महर गैया साइज गैया बाइस गैया सिख्लाफोरा नुबानो खारनो नागिरो आंनि हाबाखौलाय माला मोनजागोनलै नोंसोरो गथ' गथाय देलाय लांगोन खोमालै नोंसिना मोनगोनब्रा मानो मोनाखै नोंनिख्रुइ बेसे साइज गैयि मानसिफोरानो हिनजाव मोनदों नोंलाय मा साइज गैयाखै होमब्लालाय माथो प्रप'ज खालायबाबो लाजाया जानो गोनां बाजैया नोंजों खुन्दायथ'वाखैब्रा खुन्दायबानो जाखाबायबो मोनथिला दे माला हिनजाव गथ' गथाय मोनगोन बेखौ लांसै आङो मानसिफोर फैबायानो लां जेसेबां नांगौ लां